खुलुमबाय मोनाबिलिनि रादाबाव बयखौबो बरायबाय। गिबिनि साबजेक्टआव दङ फैगौ 24 जानुवारि खालाराव क'क्राझाराव फैगोन मिरु नखर मन्त्रि अमित शाह। बोहैथि दाननि 24 खालाराव आसाम दावबायगोन मिरु नखर मन्त्रि अमित शाहआ। BTR गोरोबथानि फालिथाय सानजों लोब्बा लाखिनानै क'क्राझाराव आगान होफैगोन मिरु नखर मन्त्रि अमित शाहआ। मिथिनो मोननाय बादिब्ला BJP आरो UPPL दैदेनगिरिफोरजोंबो सावरायलायगोन। ओरैहाय जानो गोनां आसाम आयेन आफादनि बिसायख'थिनि थाखाय BTR ओनसोलाव मासि रानलायनायनि बागैबो सावरायगोन होनना खौरां मोननाय जादों। नैथियाव दङ प्रमद बर'आ सा 279 फरायसुलिफोरनो स्कुटि रानदों। रायजो सरकारनि सोलोंथाइ बिफाना प्रज्ञान भारती मावथांखिनि गेजेरजों 2020-21 मायथाइनि जौसिन गेजेर फरायसालिनि जोबथा आनजादाव 60 जौखोन्दोनि बांसिन नाम्बार मोननानै उथ्रिसारनाय फरायसुलिफोरनो डक्टर बनिकन्ठ काकति बान्था महरै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सा 279 फरायसुलिफोरनो स्कुटि राननानै होयो BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ। बे हाबाफारियाव क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि भास्कर फुकनजों लोगोसे BTRनि सोलोंथाइ बिफाननि डिरेक्टर जगदीश प्रसाद ब्रह्म, BTRनि MCLA राकेश ब्रह्म, सेरफांगुरि जनता कलेजनि प्रिन्सिपाल डक्टर सुबुं बसुमतारी, क'क्राझार सरकारि फरायसालिमानि गोरायुं डक्टर बनबिना ब्रह्म आरो डि अजयपाल सिंह ब्रह्म, बिगियान फरायसालिमानि गोरायुं डक्टर आरसिं आरो फरायसा फरायसुलिफोरा बाहागो लायो। बे हाबाफारियाव BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ साफ्रोमबो फरायसुलिफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ फारसे गोसो होनो थुलुंगाखां बिबुंथि होयो। थामथियाव दङ बाक्सा जिल्ला जपादंआव सुरां दंफां गारि हमदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय जपादं बेंसिमारि गामिनिफ्राय गंसे सुराङै दंफां लांनाय गंसे DI गारि हमनो मोन्दों। मोनसे इसिङारि सोलोंनि बिथा खालामनानै उत्तर क'सियाव थानाय SSB हानजाया बे दंफांजों आबुं टाटा DI गारिखौ हमनो मोन्दों। हमनो मोननाय DI गारिनि नाम्बारा AS01BC 0750 आरो बेजों लोगोसे AS15H 7046 नाम्बारनि गंसे बाइकबो हमनो मोन्दों। उनावहाय बाइकजों लोगोसे टाटा DI गारिखौ हाग्रा बिफाननो गथायना होयो। ब्रैथियाव दङ नलबारिनिफ्राय थांनाय लावखार ओंखाम जाग्रा हानजानि गंसे बासआ बेलथायदों। सा 35 सुबुंनि दोलोजों नलबारिनिफ्राय मेघालयआव लावखार ओंखाम जानानै फैबाय थानाय समावनो गंसे आल्ट्रा बासआ गोग्लैयो। बक'नि हाहिमखाथि आरेदङा होननाय जायगायाव गोग्लैदों। AS2HC 3867 नाम्बारनि गंसे बासआ गोग्लैदों। जाब्रबथायजों साहिदुल मुंनि सासे लाइमोना जायगायावनो रुंसारि जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला गोदान बोसोरनि मुङाव लावखार ओंखाम जाखांनानै फैबाय थानाय बे बासनि जाब्रबथाया हाजोसानिफ्राय गोबां बार बेलथायबोदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।